दिनै गेलेयोबा गाबोन गेलेयोबा 100% आं देरहागोन बे आं बुंनाय नङा रायजो राजाफोर बुङो रायजो राजाफोरनि देखायो जिहेतु थांनाय जोंहा 2015 जेब्ला जोंहा बिजेपिनिफ्राय मानव गेदेर मनज कुमार ब्रह्म बिथाङा गेलेदोंमोन बे समावनो बिथाङा 10,000नि बारा भट मोनदों 10,000नि बारा भट मोनदों आसरित मोनदों आं आसरित मोनदों 10,000 भट मोननायखौ दा दिनै आं जयनिं लानाया आंनाव हिसाब दंजोबो आरो 1000सोनि बारा जाबाय दते हारसा बर' आरो गोबां लाबावनांगौ दं अब्ला आंनि देरहानाया खाथांखा ओरैनो नुहुरखायो आरो देग्लाय थिनख'निया जागोन हिसाबै बारा बहरनाङा 13-14,000जों देरहागोन बनगाव समाजाव आङो मैया नोंथांमोनखौ बुंखादों आंहा दा बिराद प्रग्राम दं दा अखा बांखानि थाखाय जायगा भट सेन्टाराव आं लायनो हायाखै बिथांमोना दिनैबो बुंदों सानावनो जों लायनोसै जोंनाव जायगायाबो दा अखा हानायजों दै एफाफे थानाय जायगायाबो स्कुलावबो लाजायाब्ला बिदिनो दिनैहाय बाव फैनायाथ' ओरैनो साधारन मानसिया फैयाखै जोंनि बनगावनि बिपिएफनि एक्स भाइस प्रेसिडेन्ट अमेन बिपिएफनि एक्स प्रेसिडेन्ट बिथाङा 10 बोसोर आंजों प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावदोंमोन आरो डिस्ट्रिक्टनिनो भाइस प्रेसिडेन्ट फैबावदों आरो जोंहा दा माबा डिस्ट्रिक्टनिनो एजिकिउटिभ मेम्बार सासे फैदों आरो प्राइमारिनि सासे नेता फैबावदों दा बिसोर फैनायाव आंहा जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु सासे मण्डलखौ ब्लकखौ 10 बोसोर प्रेसिडेन्ट जानानै सालायबोनाय सासे भाइस प्रेसिडेन्ट बिथाङाबो फैबाय आरो डिस्ट्रिक्टनि एजिकिउटिभ मेम्बार सासे फैदों बिपिएफ दोलोनिजों गासैबो बिथांमोनहा फैदों आं जोंनो थाफाग्रामोन बिसोर गोदोनिफ्रायनो खामानि मावबाय थाखादोंमोन दा बिथांमोनहा दिनै फैनानै जइन जाफैबाय आरो दा माखासे जोंहा मुस्लिमफोर दं बिथांमोनहा गोदोनिफ्रायनो आंजों जरित थाखानाय आंजों थांलाय फैलाय दंखाजोबोमोन दा बे बिथांमोनहाबो दिनैहाय गावसोरनो फैनानै आंजों जइन जाफैबाय जिहेतु सारखौनो जोंनो नांफिनगौ सारानो देरहाथारनांगौ होननानै बिथांमोना दिनै फैदों दा आङो मानसिफ्रा बुंनो सानो बिजेपिखौ मुस्लिम मानसिया खिन्थु मानसि हिसाबै आंजों मुस्लिमा गोबां दं दिनैसिमबो आंजों बिराद कन्टेक्टआव थायो गोबां रायलायहरो गोबां फैयो आंनाव आं रायलायो थाथ' होननानै नाथाय दिनै बिसोरो गावसोरनो फैनानै जइनिं जाफैबाय आरो जोंहा मुस्लिम एरियायाव जोंहा जथेस्थ' स्ट्रं भट कमिटि सक्ति केन्द्र दंखायो जोंहा दंखाजोबो खुनु टेनसनखौनो लानांगौ गैया दा बिथांमोनानो खामानिखौ मावगासिनो दं निस्सय दा आंनि जइनिं लानाय हाबाफारिया जाबाय थालांगोन जागोन आरो लाबावगोन नोंथांमोनखौ आं लिंहरगोन बिसोरो दिनै गासिबो माबानि जावलियापारा बे मामा होनो बेखौ बनरगाव प्राइमारिनि ओमफ्राय माखासे जोंहा बै माबाया बारग' प्रेसिडेन्ट अमेन बिपिएफनि बिथाङा पाटगावनि सासे रिना बारेक होननाय दं डिस्ट्रिक्टनि एजिकिउटिभ मेम्बार बेबो पाटगावनिनो आरो सासेया जाहैबाय जोंहा अन्थाइबिलनि जोंहा आब' भाइग' दं बेबो जाबाय साब्रै साबा दं बिसोर माखासेया जावलिपारानि जोब बनरगाव समस्ति जोब गासैबो मा होनोमोनलाय बनरगाव प्राइमारिनि जोब बांसिन गासैबो बनरगाव हिसाबै बेयाव बिपिएफ आरो थासारियावथ' दा खोनानाय बादिबा नुनायावथ' माथो बांसिन आंजोंनो फैगासिनो दङ बयबो गावखौनो बाख्नायनानै लानाय जायो जोंहा फुरानानो मोजांलै बेजों थांफिननांगौ होननाय गोबां खोथा आं खोनायो नाथाय दिनैसिमबो आं गोबां जायगायाव हाबाखै हाबगोन पुराना वर्कारफोरनावबो आं हाबगोन फैयैनि बाथ्राया बे उननि खोथा खिन्थु आं गोबां आंजों पुराना गामि ओनसोलनि वर्कारफ्रा बांसिनानो फैखाजोब्बाय आं दिनैहाय दिनैनि पर्यायाव नोंथाङा देरहानायनि एकदम दिनै गेलेयोबा गाबोन गेलेयोबा 100% आं देरहागोन बे आं बुंनाय नङा रायजो राजाफोर बुङो रायजो राजाफोरनि देखायो जिहेतु थांनाय जोंहा 2015 जेब्ला जोंहा बिजेपिनिफ्राय मानव गेदेर मनज कुमार ब्रह्म बिथाङा गेलेदोंमोन बे समावनो बिथाङा 10,000नि बारा भट मोनदों 10,000नि बारा भट मोनदों आसरित मोनदों आं आसरित मोनदों 10,000 भट मोननायखौ दा दिनै आं जइनिं लानाया आंनाव हिसाब दंजोबो आरो 1000सोनि बारा जाबाय दते हारसा बर' आरो गोबां लाबावनांगौ दं अब्ला आंनि देरहानाया खाथांखा ओरैनो नुहुरखायो
आरो देग्लाय थिनख'निया जागोन हिसाबै बाराबो हरनाङा 13-14,000 देरहागोन बनगाव समाजाव हयथ' गोबां केन्डिडेट थागोन बाव कंग्रेसबो थागोन नङा होमबा तृणमूलबो गेलेगोन अना बरुवाबो गेलेनो हागौ नङा होमबा इउडिएफआबो गेलेनो हागौ अल्टारनेटिभ आरो गोदान मोनसे फेंखा बारायबावलायबाय अब्ला बिसोरबोथ' गेलेखागोन नङा होमबा दा बेयाव बिराद खम भटजोंनो बेफोराव देरहागोन देरहानाया थारमाने आंना फिक्सारा क्लियार बाव खुनु गोनो गोथो साननांगौ गैया आरो टिकेटआबो 100% क्लियार आहा खुनु गोनो गोथो गैया गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन